हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आंनि चेनेल नायगिरि गासैबो लोगो नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो नोंथांमोनखौ आं दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय दानिया फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनि स' लेट्स गो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोनांथार टपिकनि सायाव बे भिडिअखौ खालामबाय गोनांथार टपिक बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आथिखालाव बा दायो जोंनि ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप इउट्युब बायदिफोराव गोबां भाइरेल जादों बे भिडिअआ क'क्राझार जिल्लानि आथाइबारि ओनसोलाव दैखर गंसेनिफ्राय सोमोनांथावै माने दै गदों दैया उसिफावबाय थादों आरोना बेखौनो मानसिफ्रा गोबाङानो माबा माबि फोथायनानै गोबां फुजा हैदों सोरबा फैसा दान होबोदों सोरबा दैखरनि दै उसिफावनायखौ बथलाव सोनानै लाना फैदों आरो सोरबाया दुगैबोदों गोबां बायदिसिना माबा माबि फोथायगासिनो आरो मानसिफ्रा दा नाथाय बेफोर गासैबो नंखाय जाय जायगायाव माने बे दैखरा दङ बै जायगानि मानसिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बै जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे दैखरा 20 बोसोर सिगांनि गोबां बोसोर जाबाय 20 बोसोरनिबो बारबाय होननानै फोरमायदों आरो बे दैखरा हयतो बांसिन बेबायदि मानसिफ्रा बे दैखरखौ नायनो थांबाय थायोब्ला बे दैखरा हयतो गब्रनोबो हागौ माने गब्रलांनोबो हागौ होननानै बै खाथि खाला गामिनि मानसिफ्रा फोरमायदों दा बेनि थाखाय गोजान गोजाननि मानसिफ्रा जायफोरा नायहैबायानोसै आरो जायफोरा नायनो आसा दङ बिथांमोना नायनो थाङियानो मोजांसै मानोना बेयाव जेबो सोमोनांनो गोनां गैया नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव नुखाबायानो माबायदि जेबो गैखाया बेवहाय दायो बेयाव दै ओंखारनाय गुबै जाहोना दैया बे दैखरा जासिम गोथौ माने सिङाव जासिम फबनाय दङ बै फबनाय जायगासिम माने दैनि दोहौ दैनि दाहारा जोबोद स्पिड बा गोख्रों जानानै दङ अखा हानायनि जाहोनाव आथिखालाव गोबां दै जायो दा बे दैखर थानाय जायगानि मानसिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जुन जुलाइ आगस्ट आरो बांद्राय अखा हाबाय थायोब्ला सेप्तेम्बरसिमबो माब्लाबा बे दैखराव बेबायदि दै ओंखारबाय थायो होननानै बुंदों बांसिन अखा हायोब्ला सेप्तेम्बरसिम थायो आरो अखाया खम जायोब्ला आगस्ट दानसिम थायो दा बे अखा हानायनि सायावनो सोनारो आरो सायाव अखा हानानै बे दैया हायोब्ला आरो सिंनिफ्राय माने सिङाव हाबलाङो अखाया बे सिङाव लासै लासै हाबलाङो दा बेबायदिनो बे कुवा बा मा होनो बेखौ दैखरनि सिङाव जा दैखरनि गोथौआव दैखरा जेसेबांसिम गोथौ दङ बे गोथौ थानाय जायगासिम दैनि स्पिडा गोख्रों माने दाहारा जोबोद गोख्रों जानानै दङ बेनि थाखायनो बे दैखर थिंगालै लामा नागिरनानै मोननायलाय दैया बेथिंगारैनो उसिफावनाय जायो दा बेवहाय जेबो सोमोनांथावना बा सोमोनांनो गोनां गैया मानोना गुबुनथिं दैया थांनो जायगा मोनैलाय बे दैखरथिंनो फैनो गोनां जायो निश्चय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे दैखरनि सोमोनांथावै दै गनायनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिबाय बेनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला निश्चय लाइक खालाम आरो शेयार खालाम बेनिफ्राय नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि घन्टा बटनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनायफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय बाय बाय